UPPL आव मोनसे साब्रैनि कमिटि दाना होदों बे कमिटिया बेखौ डिसाइड खालामगोन जे बिजाथिखौ माला फोसावगोन बे जोंनि कमिटिया माने जेब्ला फाइनाल खालामगोन अब्ला जोंनि कमिटिनि फारसेनिफ्रायनो बेवहाय प्रेस मिट खुंनाय जागोन बेबायदिथ' नुवाखै आङो सानफा एफा जिखौ नुदों जे बिरोधि होननाया बे जायखौ अपोजिशन होननानै बुङो बियो दुरबलनिफ्राय दुरबल जालांदों दा नंखायनो फैबाय थानाय समाव माबायदि जागोन बेखौ समा खोन्थागोन नाथाय दानि नैबे बिसायख'थियाव जिहेतु बियो बाइ इलेक्शन बेवहाय सोरबा अपोजिशननि बिराद स्ट्रं रल थागोन बेखौ आं नुवाखै मानगोनां रन्जन दैमारी सारखौ जुदि फैबाय थानाय 2025 नि जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिनि सिगां जुदि बहननाय जायाब्ला बा मानगोनां रन्जन दैमारी सारखौ बहनाब्ला फैबाय थानाय बिटिसि 2025 नि जा बिसायख'थियाव मानगोनां आदा अफ्रिया इलेक्शन गेलेनायनि बाथ्रा बुंदों थारैनो जुदि बिटिसि बिसायख'थिनि फैबाय थानाय 2025 नि जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिनि सिगां जुदि मानगोनां रन्जन दैमारी सारखौ जोबथेसालिनिफ्राय जुदि बहननाय जुदि जायाब्ला मानगोनां आदा अफ्रिया फैगौ जोंनि बिटिसि बिसायख'थियाव आपकामिं 2025 नि जा बिटिसि बिसायख'थि बेवहाय आदा अफ्रिया इलेक्शन गेलेनायनि थाखाय रेडि जानोबो हागौ बा गेलेनो हागौ होननानै बाथ्रा बुंदों रायजो राजा नोंथांमोन जुदि रन्जन दैमारी सारा उदां जाया इलेक्शननि सिगां अब्लाना जिखुनु जाया जायगायावनो निर्दलिया हिसाबै गसंनो गोनां बाध्यता जागोन सोरबा रन्जित बसुमतारियानो होन सोरबा माबा XYZआनो होन खुनु खोथा गैया जुदि रन्जन दैमारी सारा इलेक्शननि सिगां ओंखारो अब्लाना आं गेलेनाय जानाय नङा इलेक्शनावथ' जेननाय आरो देरहानाया बे स्वाभाबिक सोरबा सासेया देरहागोन सोरबा सासेया जेनगोन थेवबो आंबो सोरबा सासेजों फाइट खालामनो बा पलिटिक्सआव एसे इलेक्शन गेलेनायाव जुद्धखौ गेलेगोन हाथियारजोंथ' गोबां गेलेबोबाय नङा होमबा एबारावहाय पलिटिक्सआव एसे नायबावनि जेननाय देरहानाया गिदिर बाथ्रा नङा बियो सोरबा देरहागोन आरो सोरबा जेनगोन बे स्वाभाबिकखा ओंखायनो जोङो गेलेनायखौ सिदा एसे साननो गोनां जाना फैदों बिटिसि ओनसोलनि जा पलिटिकेल थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै माखासे जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै ओनसोलारि हान्जाखौ ज' जानानै पलिटिकेलाव सिट रानलायनानै पलिटिकेल गेलेनो थाखाय खावलायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय दा बे बिथिंनि बेलायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा कमेन्ट होदों बिथांनि कमेन्टखौबो नोंथांमोना खोनासंनानै लादो लोगोसे मानगोनां जोंनि बिटिसिनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी साराबो मा कमेन्ट होदों बिथांनि कमेन्टखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय इটো চলি আছে তেনেকুৱা কথাবিলাক কিন্তু তেনেকুৱা কোনো ফাইনেল বা তেনেকুৱা লেভেলত এইটো অহা নাই আৰু ৰাজনীতিত সদায় তেনেকুৱা কথাবিলাক ওলায় যে কেতিয়াবা কাৰোবাৰ লগত ভাল কাৰোবাৰ লগত বেয়া কিবা আলোচনা বিলোচনা কিন্তু এতিয়ালৈকে ক'ব পৰা তেনেকুৱা ক'ব পৰা কোনো ঘটনা ইয়াতে হোৱা নাই बेखौथ' बयबो लुबैयो बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो नाथाय राजखान्थिभाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन दा राजखान्थिया बा जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ खौसे जानायखौ आंबो बरायो आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय दा बै समाव हाबोआखै दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ नाथाय बेराफारसेथिं बिथांमोना बुंदों जे खौसे जानायनि मुं लानानै गावसोरनि बेबायदि जेबो नङा गावबा गावनि हान्जा गावबा गाव खामानि मावगासिनो दङ राजखान्थियावथ' रावबो जनानै थाया बिथांमोनाबो मावगोन जोंबो मावगोन बिजेपियाबो खामानि मावदों कंग्रेसआबो मावदों एजिपियाबो मावदों स' बेवहाय खुनु ब्लेकमेलिंनि खोथा गैया गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो गावबा गाव खामानि मावगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो हारिनि खौसेथिखौथ' बयबो लुबैयो दिनै नङा 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो बयबो लुबैबोदों स' बेखौ बयबो रेसपेक्ट होलायबानो एबा बयबो गावनि थांखिखौ रोखा खालामबानो आवगायलांनो हायो बेवहाय जेबो जेंना गैया भुटाननिफ्राय सा 6 बिथांमोननि केडारफ्रा गोबां बोसोर जेल जानायनि उनाव जोङो सानसे सिगाङाव मोनाबिलियाव रिसिभ खालामनानै लानानै फैदों आरो बिथांमोना गावनि न'आव गावनि बिमा बिफा न'खराव जायफोर दङ बिसोरजों थानो हानाय मोनसे थासारि फैबाय गोबाव बोसोर NDPनि आफादनि बायदिसिना गुबुन गुबुन जि माने बाहागो दोङो बिथांमोना बुंबोगासिनो दङमोन आरो जयैबो बुंदोंमोन जे भुटाननिफोरखौ लाबोनांगो बेखौ लानानै भारत सरकारखौबो नारसिनबोबाय थानाय जादों आसाम सरकारखौबो नारसिननाय जादों
गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो भुटान सरकारनो मेसेज हरदों। बिथांमोना जुदि सिगाङावनो मावजोब्बायब्ला जोङो दिनै 1200 किल'मिटार मावनो गोनां जानाय नङामोन आरो गोबां मावनो गोनां दंबायो। बेनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेनो फकास। मोनब्रै प्राइमारियावहाय दिनै जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जे खामानि मावगोन होमब्ला बिपिएफआ मा मावबोदों मा मावबोआखै बेनो प्रमान। लोगोसे जोङो 1200 किल'मिटार ब्लेकटपिं आरो सिसि ब्लकखौ मावखांबाय आरो दा जोंनो 5000 crore नांबावगौ लामा बानायनो। जों अलरेडि हिसाब खालामजोब्बाय। मानोना बै समाव बिथांमोना हिसाब निकास खालामाखैमोन खोमा, ओंखायनो माखासे लिडारा ब्लाइन्डनि बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। आं बेफोर स्टेटमेन्टखौ होनो नागिरा, जों प्रेक्टिकेल जानानैसो देखायनो नागिरदों। नोंथांमोन सरकारा थांनाय मैयानि नुनायावहाय रिसेन्टलि भुटान रायजोआव जोबथेनानै थानाय न'जोन एनडिबिफोरखौ बारग'होदों। बेनिखायनो नोंथाङा आं एक्जेक्टलि नामखौ मोजां गोसोआव गैया। नटआ आंनाव लाबोआखिसै, आंनाव दङ नटआ। आं नोंथांमोना बे सोंनायखौ सोंगोन होननानै सानाखैमोन, मोगा मोगि जानो थियारि नङामोन। अब्ला मोनसे बाथ्राया कनफार्म, इमप्लिमेन्टेसनाव थानाय दफाफोर बायदियै इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो खोब स्पिडाव मावगासिनो दङ। नाथाय बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ। भुटानाव जोंनि एक्स एनडिबि कमरेडफ्रा 6 जेल जानानै दङमोन। बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ, सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि, मोननैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय, भारत सरकारनिसिम। दा भारत सरकारनि आखायाव फैबाय माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन। माखासे फर्मेलिटि दङ। बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो, नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ। बिथांखौबो गोख्रैनो जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्सफोरा दिनै उदां फोथाराव फैबाय। नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव फैखांनायनि उनावहायबो जोंनि माखासे गोबां एनडिएफबि ब्रादार्सफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों। नाथाय बैफोर जोबथेसालियाव जोबजानानै थानांनाय बा दोनजानाय एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ जोंनि बे बिटिसि इलेक्सनाव बा जोंनि बिटिसि पलिटिकेलाव बै जोबजानानै दोनजानाय एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ जोंनि हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ हाइलाइट खालामनो थाखाय बा गावबा गावनि पलिटिकेल लामाखौ पलिटिकेल फिल्डआव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बै जोबजानानै दोनजानाय जोंनि मानगोनां एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ बिथांमोना बाहायनो नाजादों नामा? थारैनो जुदि सोरबा पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेलनि लामाखौ एवस्रांनो थाखाय बै जोबथेसालियाव जोबजानानै थानांनाय जोंनि एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ गावसोरनि पलिटिकेल केरियाराव जुदि इउज खालामनो सानदोंब्ला बिथांमोननि साननायखौ जों मालाबाबो जाफुंहोनाय नङा। लोगोसे जों रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर लानांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि डार्टि पलिटिकेल रलखौ जों मालाबाबो रल प्ले खालामनो होनाय नङा। बेनिफ्राय गोजानाव थाखाबानो जाबाय। लोगोसे मोनसे बाथ्राया मा, लिडारा ओरैबायदि जा जेरावनोखि जों रायजो राजाजों माने बाख्नाय जानाय लिडार जा। जेरावनोखि ओरैबायदि लिडार नुनो मोन्दों जोंनि गेजेराव दा समाव माने गावखौनो गाव बाख्नायना लानायसो माने लिडार जों नुनो मोन्दों। आरो लिडार जा जों रायजो राजाजों माने मोजां कमेन्ट हरजाग्रा साफा लिडार जा। नंगौ दे, थारैनो बे लिडारा मोजां खामानि मावदों। मा बिटिसि बिसायख'थि सौफैब्लासो मा लामा खालामफ्लानाय, बे बिटिसि बिसायख'थि सौफैब्लासो माने बबे जायगायाव लामा गाज्रि, बबे जायगायाव मा प्रब्लेम जादों बिथांमोना बेखौसो नुयो नामा? बिटिआर एकर्डनि उनावहाय बिटिसि गभर्नमेन्ट सालायनाया दिनै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय। लोगोसे 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। जेरावनोखि जोंनि फैबाय थानाय 2025नि जा बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाबो बांद्राय गोबाव सम गैला। नाथाय बे 4 इयार्स कमप्लिट जाखांनायनि उनावहायसो जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनि मेगननि नोजोराव बै एरियानि गाज्रि लामानि नुथाया, बै एरियानि माखासे प्रब्लेमफ्रा बे दिनैनि समावसो माबोरै नुसननो हाखो, बै थांनाय समफोराव मानो नुसनाखैमोन? एसेबां माने ल' लेभेलनि पलिटिकेल गेम प्लेखौ बिथांमोना गेलेनो नाजादों। नाय रायजो राजा नोंथांमोन, मोजांनि बाथ्रा, जेरावनोखि जाय लामाफोरा गाज्रिमोन बै लामाफोरखौ मावफुंना होदों दिनैनि समावबो, बेबो बाख्नायथाव मोनसे बाथ्रा। नाथाय बेफोरबायदि जेसेबांखिनि माने लामाफोर दं, जेरावनोखि मेजरलि गाज्रि लामाफोर दं, बैफोर हान्थिनो हायै माखासे गाज्रि लामाफोरखौबो नोंथांमोना अननानै एसे नोजोर लानानै एसे हेफाजाब होनानै मावफुंहैयोब्ला आं बेखौ आरो बांसिन
बाख्नायजाथाव होननानै सानो दिनैनि समाव। लोगोसे मोनसे बाथ्राया मा पलिटिकेल बिथिङाव BPF-आनो जा बा UPPL-आनो जा जों गासैबो लिडारखौ गासैबो रायजो राजाफोरा गावबा गावनि गोसो बायदि गावबा गावनि मोजां मोननाय साफा साफा लिडारखौ बिथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बिथांमोना साफा साफा लिडार खालामहरो। नाथाय बैफोर लिडारफोरनि थांखिया मा पलिटिकेल फिल्डआव फैनानै मा मावगोन मा मावा बिथांमोननि थांखिया मा बेखौ बुंनो हाला। नाथाय मोनसे बाथ्राया मा जेरावनोखि बैफोर लिडारफ्रा जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ मोननानै बिथांमोना साफा साफा लिडार जानो हादों बा जों रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ साफा साफा लिडार खालामहरदों। नाथाय बिथांमोना लिडार जाखांनायनि उनावहाय जों रायजो राजानि जिखिनि माने प्रब्लेमफोर इस्युफोर बैफोर प्रब्लेम मेजर प्रब्लेम आरो मेजर इस्युफोरखौ बिथांमोना नोजोर बोनानै माने सल्भ खालामनो नाजाबोनांगौ। नाथाय गोबां लिडारफोरखौनो जोंनि हारिनि जेसेबांखिनि लिडारखिनि दं A to Z बुङो आङो बैफोर लिडारफोरनि गोबां लिडारफोरानो माने रायजोनि जाखिनि नांगौ माने 100% नङा खिन्थु रायजोनो जितु 10% माने बुस्थु माने डेभेलपनि थाखाय नांथारगौ बैफोर माने मावनानै होथारनांगौ। जेरावनोखि लामानि खोथा बा एरियानि डेभेलपनि खोथा माखासे इम्पर्टेन्ट इस्युफोरखौ जेरावनोखि जायफोर इस्युफोरखौ माने पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों माने मावफुंजाथारनांगौ बैफोर मावफुंजाथावथारना खामानिफोरखौबो मावनानै साक्सेसफुल खालामनानै होबोनाय जों नुनो मोनाखै। बेखायनो जायफोर लिडारफोरा जों रायजो राजानि भट लानानै लिडार जानानै बिथांमोना बै पावार गोनां सियाराव जिरायनानै थाहैदों जेरावनोखि ओरैबायदि लिडारफोर दं जायफोर लिडारफोरानोखि जों रायजो राजानि भटखौ लाखांनायनि उनावहाय बिथांमोना रायजो राजानि सुखु दुखुखौनो सुलागलायै खौरां लाफैयै बैफोर लिडारफोरखौ एक्सुवेलि रायजो राजाफोरा चान्स होनाङा। बे जियानो जायाथों मानो BPF-नि लिडारानो जाथों बा UPPL लिडारानो जाथों बा जिखुनु पलिटिकेल पार्टिनि लिडारानो जाथों मानो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि लिडारखौ माने जोङो चान्स होनाङा आरोना। जुदि जों थारैनो जोंनि हारिनि गेजेराव इयुननि डेभेलपखौ जों जुदि लुबैयोब्ला रायजो राजा नोंथांमोना आंखौ जेब्लायबो जेरैबायदि सापर्ट होदों फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।